हेलौ लोगोफोर खुलुमबाय बेखौबो दिनै आङो मोनसे रिएक्शन भिडिअ बानायनो थाखाय आगान सुरबाय। आंथ' रिएक्शन भिडिअजोंनो आंनि बे इउटुब चेनेलखौ जागायदोंमोन, बेनिखायनो आं दा बे रिएक्शन भिडिअखौ रिएक्शन खालामनायखौ आङो गारनो हाथ'नाय नङा। आङो दिनै गोदान भिडिअ लानानै रिएक्शन खालामनो नागिरबाय। आं दा खालामनो सानगासिनो दंमोन, मोनसे शर्ट फिल्मखौ आङो रिएक्शन खालामनो होननानै, ओमफ्राय खालामनो सम मोनथ'वाखैमोन। दिनै एसे सम मोननायखाय आं लोगो लोगो खालामनो थाखाय आगान सुरबाय। बे शर्ट फिल्मनि मुङानो जाहैबाय दा हिडन फेस। ओमफ्राय बियो दङ आरजि सिनेमा गयारि इउटुब चेनेलाव। नामा आरजि सिनेमा नामानिया आरजि सिनेमा गयारि इउटुब चेनेल दं। ओमफ्राय बे भिडिअआनो बे चेनेलनि गिबि भिडिअ, आरो बे भिडिअ मोनसे शर्ट फिल्म, मोनसे हरर शर्ट फिल्म, बड' हरर शर्ट फिल्म। अब्ला जों बे भिडिअखौ नायग्रोनोसै ना। आदसा बिनि सिगां आं बिनि माखौ बुंग्रोनो, बिनि माबाया जाहैबाय जेनेबा डाइरेक्टर एबा राइटारफ्रा जाहैबाय राहुल गयारि, जाय आंनि फिल्म दा टाइम ट्रेभेलावबो ओंखारखांबाय आरो लोगोसे सिमाङावबो एसे ओंखारबाय। दा बिथांनि फिल्मखौ आङो एसे रिएक्शन खालामनो थाखाय आगान सुरबाय आरो ना। नायनोसै माबायदि। गाइस, अब्ला भिडिअखौ जों नायनोसै। केमेरामेन नायस्रां सरगियारि। Wow. साउन्डआ मोजां जादों, एसे गिथाव बाथाव। sedih. Wow, musiga. Halo, nोंथाङा माबाफोर हेल्प होनो हागोन नामा? जों बे हाजोआव फिल्म थाखाय फैदोंमोन, नाथाय जोंनि बासआ एक्सिडेन्ट जाना आरो जोंनि लोगोफोर आरो टिचारफोरा मा जाखो आं जेबो मिथिला। Nice. Hello. With different angles, right? खोनादों खोनायाखैनो आं बुंनायखौ? नोंथाङा बे जायगानि नामा? मा जेबो फिनायाखै? खोनादों खोनायाखै आं बुंनायखौ? खोनासंनो बुंनायखौ? खारनायखौ आजिब नुदों आरो आजिब माबा मोनसे एकदम स्ट्रेन्ज नुखादों आरो नुनायावनो खारनायाव माबा मोनसे जेनेबा मा खालामनाय जादों बे? दंफां थाखोआखै नामा? Langsung. Oke. Tahu terus ya? Abifur, soor nang. Akhir puluh kekalahan nang hasil bidang. Aja nang makan nasi dah. Ada muka kumandi kaki nang. Mali wasuri. Halo. Halo. Wow. Gimana orang siapa? Nice edit. Di sini udah sabtu.
Goodbye. Habis. Quick. Rồi, cái nào vậy? Hidden face to coming soon. So, जोंना जोब्बाय भिडिअआ माबोरै मोनखोबा नोंथांमोनाबा स' आङो फार्स्ट हिसाबै माने मोजां मोनदों माने बिनो गावनो बानायनाय गावनि स्ट'रियाथ' गावनिनो ओमफ्राय लोगोसे गावनो जेनेबा डाइरेक्सन होबाय ओमफ्राय केमेराया सोर दं सोर सोरबामोन नामखौ बावबाय स' मोजां जादों आरो केमेरा खेबनायखौ एसे मोजां मोनदों माने डिफारेन्ट एंगल्स बायदों माने गुबुन गुबुन एंगलजों मोनसे सिनखौनो गुबुन गुबुन एंगलजों दिखायदों बेबायदिबाथाय मोजां नुयो आरोना माने नों जुदि मोनसे सिनखौनो मोनसेल' एंगलजों लाबाय थाबाथाय एकदम बरिं मोनो आरो दाम जायो आरोना स' डिफारेन्ट एंगल्सजों माने एसे मोजां एक्सप्रेसन होनो हायो माबा होनो हायो तारमाने मोजाङै दिन्थिनो हायो आरो लोगोसे मोजाङै माबा जायो नायनोबो मोजां मोनो ओमफ्राय साउन्डआबो एसे मोजां जादों मिउजिकफोराबो एसे आरो एक्टिंआबो बेबायदिनोखा एसे मोजाङानोखा एक्टिंआबो ओमफ्राय लोगोसे एडिटिंआबो मोजां जादों फार्स्ट हिसाबै आरो लोगोसे आं मिथिदों माने मिथिनाय बायदिब्ला मबाइलजोंनो बानायनाय आरो मबाइलजों बानायनाय मथेथ' मोजाङानो जाखादों आरो लोगोसे बिनि आखाइ दंफांनिफ्राय आखाइ ओंखारनानै जेनेबा हमहरनाय आरो दंफाङाव गोमाहैनाय बेफोरबायदिखौ मोजां मोनदों आरोना जायखिया आं मोजां मोनदों फार्स्ट हिसाबै मोजां जादों बिनि जा एडिटिंफोरा एसे मोजां जादों आरो लोगोसे खेबनायफ्राबो मोजां जादों आरोना काट खालामनायफ्रा एसे मोजां जादों ओमफ्राय बेबायदिनो आसा खालामबाय मोजां जाबाय थागोन बिथांनिया आरो मोजां बेबायदिनो मोजां कन्टेन्ट लाना फैबाय थागोन जोंनि बर'आव गोबां बर'नि माबाफ्राव बर'नि इउटुब चेनेलफोरावसो गोबाङानो कमेडिल' बानायो ओमफ्राय ओरैनो आबगां जाबां बानायो आरोना खायसेफ्रा मोजां जायो खायफाफ्रा गाज्रिबो थायो माने सेन्सलेस कमेडिफोर जेनेबा आंगा मांगा जेनेबा थायो आरोना ओमफ्राय जोंबायदि भिडिअखौबाबो गोबां नायबाय थायो मानसिफोरा गोबां भिउस फैयो गोबां माबा फैयो खिन्थु जेब्ला माबा मोनसे गुबुन ट्राइ खालामो अब्ला बेबायदियाव बारा मानसिफोरा माबाया तारमाने नोजोर होआ मानोना बर'नि अडियेन्सफोरा बेफोरजों गुबुन रोखोमनि फिल्मजों बारा फेमिलियार नङा एबा नायबाय थाया नालाय माने नाया आरोना ओरैनो अनलि कमेडि नांगौ मानसिफोरनो ओमफ्राय मिनिनोल' नांगोना खिन्थु जोङो बेबायदिबा जानो नङा जोङो फारफ्रोमथिंबो जों मा खालामनांगोन गोख्रों खालामनांगोन जोंनो कमेडिबो नांगोन थ्रिलारबो नांगोन हररबो नांगोन एक्सनबो नांगोन सबबो नांगोन स' जों गासैखौबो सापर्ट होनांगौ आरोना बेबायदि हरर फिल्माबो जेनेबा हरर फिल्मखौबो सापर्ट होनांगोन जेनेबा हररनि शर्ट फिल्म बानायबाबो सापर्ट होनांगोन मानोना जोंनियावथ' अनलि शर्ट फिल्म होनबाथाय अनलि कमेडि बानायनाय ओमफ्राय जायखिजाया जोङो बेबायदि माबा मोनसे गुबुन रोखोम नाजाबाथाय बेखौ जोङो सापर्ट होनांगौ दा आं बेखायनो बिथांनि बे शर्ट फिल्मखौ नुनानै मोजां मोनदों आरोना बियो गुबुन रोखोमनि नाजादों पार्सनेलि आं बांसिन मोजां मोनो थ्रिलार माने एसे टुइस्ट थानाय सासपेन्स थानाय बेबायदि फिल्मखौ आं मोजां मोनो जोबोद मोजां मोनो ओमफ्राय बेनिखायनो आंबो एसे नाजादोंमोन नाजानाया जायखिजाया एसे अननायबो मोनदों बेबायदिनो आसा खालामो बर'आवबो गुबुन रोखोमनि गुबुन गुबुन जनारनि फिल्म बानायग्रा ओंखारगोन शर्ट फिल्म स' माने आं कमेडि बानायग्राखौ बुङाखै मोजाङानो बानायदों खिन्थु माने गुबुन गुबुन रोखोमनि फिल्मखौबो जों मदद होनांगौ आरोना सापर्ट होनांगौ दिनै बे भिडिअआ बेखिनियावनोसै बारा गोलाव खालामनो सानाखै आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनदों आरो सोरबाफोर बे शर्ट फिल्मखौ नायब्लाथाय आङो डिसक्रिपसनाव लिंकखौ होनो हागोन नोंथांमोना थांनानै नायहैनो हागोन अब्ला बास दिनै बे भिडिअआ बेखिनियावनोसै थेंक इउ गुड बाय